सफैबाय औ एथ' गोबाव जायो माबाहाय आइ आफानो ओंखाम ओंख्रि संना जाहोबोनायावनो गोबाव जाबोबाय थौ बैखि बेरायहैनि थु दे जिरायदो बेयावनो नीला देना माबा मोनसे बुंदो जाफुं औ दे बुं आं हाबा जानो लुगैबायमोन माला लांगोन आंखौलाय औलै हाबाखौ खि जानो होनबानो जानो हायो नामा एसेथ' धोर्ज हम फैसा थाखानिबो गोनां जायो एसे फैसा थाखा खामायनानै माहाजोन जानानै गारि मथर लाग्रोनो आं बिनि उनावसो नोंखौ जुलि लागोन गारि मथरालाय माबे उनावब्लाबो लानो हागोन सोरथो खेनसेनो माहाजोन जायो लासैनो जालांगोन बे नै बे नोंसोर बेफोरबायदि साननायनि थाखायनोथ' हाबा जादों ह गुवाहाटि बेंगलर तामिलनाडुआव थाहैलाबायनांदों हिनजावफ्रा न'आव थानानै अननाय मोनाब्ला ह गुबुन हौवाफोरजों हाबा जायाखै होननानै लाइन मारियो फ्राय हाबा जाखानाय हिनजावफ्रानो गुबुन हौवाफोरजों खारलायगासिनो दङ नुवाखै नोङो निउस इउटुब फेसबुक बोलाबा नुयो माथो जागोन ना र' एसे धोर्ज हम थेवबोहाय आं थाबैनो हाबा जानो लुगैबाय बैसोआबो जाया नङा जाबाय माब्लाबाफोर सोरबाफोर नायफैब्ला आइ आफाया गुबुननो हरोब्ला नोंखौ मोननायनि सिमाङैनो जानानै थागोन दे नाजानि आं आरो गाबोन बेरायनो थांनांगौ एसे थाब फै बै माइहाङावनो थौ थांदिनि आदा बाजै बहा थांनायब्रा नोंसोरलाय गुदुना गुसु बार जानो फैगोन नोंसोरलाय है नोंलाय मा नांगौरा फंबाय आलुलु गायजांदां साइसनिलाय है बिबारानो मा साफा इसे दांनाय नोंलां हो दादां ओरैनोबा बारसेल'खासो अन्थाव बाथावनो हाब बिबारखौलाय अबेनिफ्राय मोनोब्रा है नोंसोरलाय मोनो खना खनलाफ्राव नागिरनांगौलै फंबाय बिनानाव दंबा आंबो सासे बानायना होब्रा ओहो जानाय नङा बेबायदि गैया होद बबेनि फुल जात्रा मानसि लोगो मोनलायब्रा थु थाथ'लाय नोंखौथ' अबेबा नुनायनो मोनदां नोंथ' हाबा जाखानोसैलै हाबा जानाय होननानै बहाबा लिरनाय दं बहाबा नुदों मा सावलं बावलं मानसि नोंलाय मा खोथा बुंनो फैदों होद जाबाय फैदो नोंमारगौ खोमा बेखायनो थिगखिना दावखोदों बिनाव साला नोंलाय हाबा जाबायसो नामाब्रा नङाहाय मा नङा बहाबाफोर सिनफोर दं हाबा जानायनि है थुदो जाबाय नोंहा बेखौनो जोबोद खेल लासोबाय नामा माथो गदलै हिनजावफोरजोंलाय माइनाव बहा थांखोब्रा बिलाय र' थांगौ माया पाथुर नै आं अफिसाव थांनो ओंखारबायमोन ए थांनो ओंखारबायबो आरो अफिसाव गोनां खामानि दङ बेखायनो एसे आथुर जाबाय आङो ना मालायलायदो हेलौ आया बे फाग्ला गायथार नाम्बारखौलाय सोर हिनजाव मानसिया हमलाबायखोब्रा माथो रायलायाबो अ हेलौ बे गायथार नाम्बार नङा नामा नङाथ' बेथ' आंनिसो नाम्बार ना मैया नाम्बार होलांनायासो फुल जाबाय अ माबानानि मैया सासे लोगोनि होननासो लादोंमोन आं बे नाम्बारखौ ओमफ्राय बहाथो नांनो बे ए नंगौ नामा आदा माबा आदा बियो आइ लाभ इउ बाजारनि एसे सानजाहा मैना माथा होननायावसो नांदों
माथोआबो जा गोदै। मा जाखो आदा? अ जेबो जायाखै नानि माबा नोंनि मुङा मामोनलाय? मा जाखो नानि? जेबो जायाखै आदा। माबाफोर बुंदोंमोन? अ माबा नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा माइनाव बुङो आदा। माइनाव बसुमतारी। आदा दे बिदिब्ला दोनथ'नोसै दे आदा। अ दे दे दे। हेल'। अ हेलौ माइनाव। आदा नै दं ओरैनो। अ नों दहाय फन खालामनायानोमोन ना? मा मुं आदा? माबा नानि आंनि मुंखौ सोमदोन बुङो। ओमफ्राय माइनाव नोंहा सोरबाफोर मेजेरनाय दं नामाब्रा? थैबायहाय आं मा होनना खोन्थाबावनो। हाबा जायाखै होननानै माबा मोनसे साननानै बुंनांसिगोन। हो? गैनायालाय गैयामोन आदा। येस जाबायलै साल्ला। ओमफ्राय नोंनियालाय? आंनाबो गैयालै नागिरनोसो होदोंमोन सासे लोगोखौ। ओमफ्राय माइनाव नोंनाबो गैयाबा आं नोंखौ माबाबायमोन। आंबो होनबालाय नोंखौ माबाबाय आदा। औ नंमारगौ। आदा। दे होनबा गाबोन बै आइलाबि बाजारनि मावजि पार्कआवनो लोगो हमलायनोसै। दे होनबालाय आदा एसे थाब फैबानो जाबाय। औ दे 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 होनबा। दे। बेनो खोमा। हेल'। नों माइनावमोन ना? आंनो। ओमफ्राय नों माइनाव मारमोन ना? आं माइनाव। ओमफ्राय नों सोमदोन मार ना? औ आंनो। ओमफ्राय गावहा जि समायनाखा। आं लाजियो बिदि बुंबा। ओरैनोबा सेंग्राफ्रा आंखौ साफा होनै गोसोथोनोसो नागिरो। गोसोथोखागोन ना एफा समायनाखौलाय। बेखि बेरायनोसै। निला माबालै आं नोंखौ दिनाव खेबसे नुवाब्लानो बिखाखौनो खावसे गागानाय बायदि मोनथारो। नंगौ नामा सना? आंबो नोंखौ दिनाव खेनसे लोगो मोनाब्लानो मबाइल रिसार्ज जोबनाय बायदि मोनो। नों आंखौ माला लांमारगोन सना? लागोन ना र' सना आं नोंखौ मैयानो बुंखादों सन हाबानि सिगां गंसे कार आरजिना लानो होननानै। आंना बिजनेसा दासो एसे देरहांदों। दासो फैसा जमा जागोन आंनाव। बिदियाव आं बोरै नोंखौ हाबा खालामनानै कार बायनो हानो? लागोन सिन्था खालामनाङा नोंखौ लाखागोन आं सना। माबा सना आंनो फुजानिसो दख'ना नांगौमोन। दख'ना बेसेबांथो नांगौमोन सना? बारा दामनि नङा 5,000सोनिबानो जागौमोन। जागोन सना सिन्था खालामनाङा 7,000निखौनो होगोन नोंनो। थांदिनि सना। बै आइलाबिब बाजारावनो दख'नाखौ बायनोसै आब' जनानाव बिराद मोजां मोजां लाबोयो बियो बिजनिनिफ्राय।
सनाया आंखौ जा अनखायो नंगौ सना माथो सानदों जेलाखौलाय हा जाफुंदों। माइनाव नों मा मोनबोदों बेयाव आरो बेलाय सोर हौवा बेलाय लोगोसो दा लोगो ना बयफ्रेन्ड सोमदोन नों सोर सिख्लाजों बेरायदों बेलाय लोगोसो दा नोंलाय सोर सेंग्राखौ लाना बेरायदों बेलाय लोगोसो दा दा न'आवसो मोनगोन जों साला फैलै नोङो दा मोनायाव नोंखौ गोरनायाव ज'ना जानोसै ज'ग्लां दा न'आव थांनासो थाबफ्रायगोन नोंखौ र' फै होनदों फैलै माबा